Hello guys, ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोबावलायबाय। दायो आङो नै माने स्कुलाव थांनो ओंखारदों आरोना। फिसालानि रिजाल्ट लायनो नागिरदों। ओंखारखांबाय आरोना, ओमफ्राय दायो थांनोसै। जेरावखि थाङा दै लानांगौ, फिसालाखौ आं ओंखायनो लांफाया होनदोंमोन आरोना। ओमफ्राय थांनो ओंखारफाबावबाय फिसालाया, ओमफ्राय दैखौ बावबोदों आरोना, ओमफ्राय लायफिननि र'। दै बथल दै थानायखौनो बावबोदो आरो नै मारिदो नोङो गेटखौ। नै दैखौ बावबोदों आरोना लोगोफोर। थांगासिनो दङ जोङो दा नै। जोङो मोनसिगोन आरोना लोगोफोर, स्कुल मोनसिगोन र', मोनथ'वाखै एसे नांबावगौ। मोनफैबाय आरो जोङो नै लोगोफोर दायो नै। ओमफ्राय आं दायो सिङाव हाबनायखौ देखायला आरोना, मेदाम थायोना उसुबिदा जायो। फैदो फैदो बाबा फैदो। स्कुल सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरो लानानै फैबाय नै। ओमफ्राय दायो जोङो थांफिननोसै आरो। चक्लेट जानो जालायबाय नै फिसालाया। चक्लेट मा जानो थांगासिनो आरो नै। जानो सोरखौ नागिरदों बाबा? नै ओइयाव फैदो। नै हाखराव नायथारा। बिब'आ फैसा बख'नो नागिरदों नै इयाव। नै जुमायखौ लाजिनानै थांबावामोन आरोना, मेथाइ नांगौ। आङो जुमायनाव लाहैदो होनबाय, नाथाय जुमायखौ लाजिनानै थांबावलाया। आंनावसो फैसा बिबावलायदोंमोन आरोना, मेथाइ बायहैगासिनो। लाबोदो लाबोदो, मोनबाय चक्लेटखौ। नै मोनबाय चक्लेटखौ नै। जा उन्दुनो ओंखारदों आरोना लोगोफोर, फिसालाया माबा मोनायाव गगा मोननानै हरसे लोमजादों आरो। ओमफ्राय उन्दुनो मोनाखैना, मेगना बोरैबा आलौगासिनो दं आरोना। दाबो लोमजानाय आरो एसे एसे मानसिया। जि लोमजाबायना नोङो, आंखौ उन्दुहोआसैना बाबा। जबावलायनोसै नै मोनायाव उन्दुनो होआखैना। फिसालानि मेथाइया। ओमफ्राय प्लास्टिकबो लाबोआसै आरो आं गारियाव सोनानै दोनसै आरो। कालिगाव बाजाराव हाबदों नै फटक लांनो आरोना। अबेखैमोन ओइखैसो फैलाय ओरै। नै बेनोमोन, नैबेनोमोन आरो नै बन्द' इयो। इयावमोन आरोना, स्कुलनिफ्राय मेसेज फैदों आरोना, बिनिफ्राय लांफानांगौनो आरो स्कुलाव फट' लानायमोन आरो। गथ'फोरनि स्कुल ड्रेस ज' लानायमोन आरो। गैया बन्द'सो। मानो दानो बन्द' खालामनानै थांबाय खोमा मालाय नामाथाय। बेयो माबा लांनो फट' माबायाथ' बन्द' नालाय, ओमफ्राय नै बेयाव फुसका लांनोसै आङो। फुसका लालायबाय नै बिहरदों सासेया, गेदेरा। उन्दैयाथ' फैफादों नालाय, गेदेरा बिहरदों, ओंखायनो लालायबाय आरो। दा थांनोसै आरो दा जोङो। मैगंखौ माने दहाय हानानै गालांखादोंमोन, आलु, ओमफ्रायो फिसालायानो माने पनिरजों संनानै होनोसै आरो। माने फिसालाया लोमजादों नालाय, ओमफ्राय ओंखामखौ जाया जाया जादों, ओंखायनो आङो जागोन खोमा साननानै पनिर लाबोदों आरो। ओमफ्राय पनिर आलु संनानै होनोसै आरो। ओमफ्राय आलुखौ दहायनो हाना गालांखादों आरोना, ओमफ्राय दा आं संनोसै। दासो मोनफैबायबो नालाय। पनिर आलु ओंख्रिखौ संबाय आङो नै। दै होथ'वाखै आरो, एवग्रोनानै लानोसै आङो। आङो
ओंख्रि मोननायखौ आरो जानायखौ देखायलायला आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय